सोरनि दं ओइ सोरनि मोसौ बियो सोरनि मोसौ होदों सोरनि मोसौ नायनानै नोंसिना आंनिबा गैया जिबा नाङा Nên nó đấy. À, jobo kia lúc nào cũng. Ôi. Gì vậy? Tôi một số đâu càng vui mình chỉ mới lên mẹ làm cái này. Muốn không à? Thế làm cực lại. Nhưng có nào đâu? Ồ, vậy anh càng vui nhỉ? Đúng rồi. Không lại. बिसोरखौसो मैया बिदि लाबोनाय नुदोंमोनलै आङो बे बांगाल होननाय नोंसिनि मोसौ गोदाना बखादों ओइ सोरबा थेथा क्लासलै नोंसिनियालै सोंनो जाबायबा नंगौना नङा ओइ र' बे मोसौआ ओमफ्राय लाबोनाय ओइ बारा लाबोनायानो आहा बेथ' आं गांखौनिसो बायना लाबोदोंसो सोर मोसौ बिलाय आं बायनासो लाबोदोंलै मैयासो लाबोनाय सिखाव नोंसिनि आयंनि गांगुनि ना औ नङालै सोर नांदों बारासो लाबोनायानो सिखावसो नों बैनि बे मोसौ गाया भारा लाबोदायो बारासो लाबोदोंदां आंलै सोरनिसिनि बे मोसौआ सोरनिफ्राय लाबोदों सोरनिफ्राय नङालै बायनायसो नङा मा गोदाव बायनाय मानाय ओइ सिखाव बेयो होदो बेखौ होदो र' बे भिखासोम दा औ बे मोसौ सोरनि मालिक फैला खिन्थु गवानो बेथा सोरनिफ्राय सोरनिफ्राय सिनायखायो आं गांगुमोन होननानै सोरनिफ्राय बाया होनदों सिखावसो बे सिखावसो बिसोरनि बाया सोरनिफ्राय बाया होनदों ओइ गोख्रै खोन्था सोरनिफ्राय होखानांगौ हा खोन्था ओइ सिखावसो खोमालै खोन्थाबावालै बुदिनो सोरनि दं ओइ सोरनि मोसौ बियो सोरनि बेखौ सोरनि मोसौ होदों सोरनि मोसौ सोरनि होनदों सोरनि होनदों खोन्था नै बनायसैसो दे बाबु मोजां मोसायो नों बे मोसौखौ बहाय लांनायमोन हो सोरनिफ्राय लाबा दे फाननो नागिरदोंमोनलै फाननो दालाय दय नों मोसौ सिखावसो नों बै फोथारनिफ्राय लाबोदोंमोन आं नों मोसौ सिखावसो दा ओइ अन्थाइ लायदो देथानैसै मानसिखौनो अन्थाइ नों मयनि आसा नों मोसौखौ खावदों ना दा सोमनो लाबोदों मोसौखौ खावना लाबोदोंमोन दहाय बेखौ आंखौ थगायदों जोंखौ थगायदों ना बे मोसौखौ बबेनिफ्राय लाबोआ बे मोसौखौ बै फोथारनिफ्राय लाबोदों नों मोसौ सिखाव नामा नों मा खावखो खोन्थासाय नों मा खावखो आथिं बुद्रुना गावखौ ना बाराबा खोन्था नों मा बुस्थु खावखो मा खावखो नों दासो खेबसे खावनो नागिरदोंमोनलै आं दासो खेबसे खावनो नागिरदों मानो दे खोन्था बिमाफोर दंना गैया नोंनिलाय र' ओइ र' दाखेल बायरा जागोन बिमाफोर दंना गैया नोंनिया गैयालै बिमाफोर गैया नोंखौ सोर थोना खावनोहाय दे दे मोजां खोथा दे खावनो नागिरदोंमोनलै माबैसो खावखो बेनो आं दासो खेबसे मासे खावनो नागिरदोंमोनलै दासो मासे खावनो नागिरदों साला होनांगौलै मा खावखो नों दासो खेबसे खावदोंमोनलै मा खावलायदोंमोन नों मानो न'आव जानो गैया खामला मावनो हा नोङो हाजिरा मावनो हा नोङो मालायफ्रा बे खामानि मावनानै थाखा खामायदों नोङो मोसौ खावना जादों हा गियान नामा नोंनोलाय सालाद मोसौ खावना जाग्रा सालाद
फाजोबनानैहाय खाबाय थानाय खामला मावनो खानायखौ खामला मावनो मोनिखाय मोसौ खावदों आसा जानो गैयाला मोसौ खावो ने नों खामला मावना जानो हायोना हाया हा बाबु खाबाय थानाय मावनो मोनाखैबा खामलाखौनो अखा हानायखाय खामला मावनो मोनिखाय मोसौ खावदों नोंसोर साबसे आं हारसिंसो रावबो गैया न'आव सिखावा साबसे नोंसोरो सोर खावो रावबो गैया आं हारसिंसो नों हारसिंसो गोसो जानानै खावफैदों ना सोरबा थुन'ना दे मोजां खोथा दे आबौ दे आं हारसिं गोसो नोंखौ जों जेबो खालामा मोजाङै खोथा खिन्थु मालिकआ फैला नों बिगुर जिबायबाय था मालिकआ फैगासिनो दङ नों आङो मोजां खोथा आं हारसिंसो गोसो आं खावदों नोंसिनाव साबसे दं आं रावबो गैया हारसिंल' आं रावबो गैया नों हारसिंल' बिदाफोर दंना गैया रावबो गैया बिमाफोर दंना गैया रावबो गैया होमब्ला नों सिखाव खावनानै जायो ने दासो गिबिखौ खावदोंमोन आं गिबिखै खावदोंमोन आच्छा नों खामानि मावनानै जानो हायो ना हाया हायो अखा हानायखाय खामानि मावनो मोनाखै अखा हाबाय थानो मोननायखाय खामला मावनो मोनाखै न'आव बहा नोंसिना बै गामि नोंसिनियावनो बे गामि नुहुरनायाव मानसिनि साइसखौ सिखाव नुखाथार थगायबायसो खोमालै ओइ मोजां खोन्था आंला मोजां खोन्था नोंखौ दुद्रुनो बोथेगोन जों साला मोजां खोन्था दे आं दासो खेबसेखौ खावदोंमोनलै मोजां खोन्था बाबु नङाब्ला नोङो दिनै गोथाङै जागोन मिथिबाय नोङो सोर दङ साबैसे आरो मा खावखौ खोन्थाथारखा नों बाइकफोरथ' खावो दाखालै बेयाव बाइकबो गोमादों बेखौथ' नोंसोर खावो नोंसोर बिसोर गें दङ गें थानांगौ बिसोरो गें थानांगौ गेंआला हारसिं बिदि खावो नामा सानावथ' सोरबा मोसौ खावजायो गोख्रै खोथा दे बे बाइक खावनाया नंगौ नङा मोनसेलाय आं नङालै नोंसोर नङा होमब्ला नोंसिनि न'आव रावबो गैया नोंनि फन दंना गैया फन गैया साबैसे आरो सोर खावो गोख्रै खोन्था नङाबा नोंखौ देथारनायसै जोङो दालाय न'खराव रावबो गैया माइरं जानो एसेबो गैया ओंखायसो आं दा खावदोंमोन माइरं गैयाबा मोसौ खावनानै जानांगौ मोसौ खावग्राया बेसेबां दुखु मोनगोन बेखौ मिथिया हा आथिं आखाइ दङ मावना जानो हायो नोङो मिथिबाय बे गिबिखौबो ओंखारलै आदा आच्छा नों बेसेबां फरायोमोन नों फराया नाइननिफ्राय हाबाखै मानो हाबाखै बिमा बिफा गैयि हाबाखै नाइननिफ्राय बिमा बिफा गैयिखाय हाबाखै नोंथ' दाहोना थानानै जानो हायोमोन बाबु लावखार थानानै जानो हायोमोन सारा देन्दार गान्दा सुरा बायनानै दिन थानानै मालायफोरनि मोसौ खावदों नोंथ' द्राग्सबो लायो नि मेगना सिनायखाबाय आं नै नि मेगना गोमो जायो द्राग्सबो लायो बे द्राग्सबो नोंसोर नुदों नामा द्राग्स लानाय नुदों नामा औ नुवाखै द्राग्सबो लायो नोङो नोंनि साइजखौ द्राग्स लानानै बे नुदों मोसौ खावनानै नोङो द्राग्स लायो मालायफोरनि बाइक खावनानै दा खोनसेखौ हगारनो नों बेदो आरो आं दिनै हगारबानो नों बिदि खावबावगोन खावलालै आदा हगारदो बे खेबसेखौ नों बिदि खावबावगोन नामा खावला आं आदा हगारदो खावला खावमारला खावला हगारदो आदा प्लिज सिखाव नंगौना मानसियानो साइसखौबो सिखाव माबायदि नुयोब्रा गाबलाय थारायबो साबसे न'खरा साबसे दंदों रावबो गैया बिमा बिफा गैया होनदों नामा क्लास नाइनाव नोङो स्कुल नागारदों बिजों खावबाय थाखायो इसला नों बिदि खावबाय थानाय बायदि नुदोंलै नोंखौ खिन्थु आं खावफेराखैलै खावफेराखै ने अनलाय लांबाय आंखौलैखौ सिखाव नंगौ नामाब्रा हगारदो दे सानदे फंबाय दे सानदे नोंखौ आं दिनै हगाराखै मिथिबाय खावबावोब्ला नोंखौ नुबावोब्ला आं नोंखौ जेलाव हगाराखै खिन्थु जेलाव जेनेबा खिन्थु खावबावोब्ला आंथ' जेबो आं हगाराखै खावलालै आदा हगारदो जों नोंखौ खाना लाखिनांसिगोनलै खिन्थु नोंखौ हगारबाय दिनैबे खावनो मोननाय नंलाय मिथिबाय खावला आदा आङो मावनानै जानांगौलै बाबु दे खावनाङा नै बे दुइस'खौ लांदो बिदि थुजाहैदो माइरं सेरसे बानायनानै भिडिअ बानायनानै जाहैदो मोजां जादोलै दे आं मोसौ सिखाव खुलुमबाय लोगोफोर दिनै बे भिडिअआ जासिगोन जादों बेनि थाखाय खालामनाय जादों नोंथांमोना बेबायदि भिडिअखौ नुलांबाय थागोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नुलांबाय थायो थेंक इउ